गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बिटिआर सरकारा देहायारि लोरबां सुबुंफोरनो इ-रिक्सा राननानै होदों। थांनाय मैया बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै सा 24 देहायारि लोरबां सुबुंफोरनो मानब सेवा मिशन बिथांखिनि जोहै जिउ खांनायाव गोरलै जानाय बादि इ-रिक्सा राननानै होदों। बेनि अनगायैबो आद्रा थानाय सा 200 सुबुंफोरनो 50,000 राङारि अनसुंथाइ होनो खोथा होनायजों लोगोसे बिटिआर हालामाव गासै देहायारि लोरबां सुबुंफोरनो थांना थानाय आरो जिउ खांनाय राहाया गोरलै जानायखौ नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गासैनोबो अनसुंथाइ होनायनि खोथा होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फिरफिला बिरहोनानै हाबाफारिखौ बेखेवना इ-रिक्साखौ राननानै होयो। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास, बिटिसिनि जइन्ट सेक्रेटारि हारिमु बिफाननि सिएसडि फामि ब्रह्मआबो बाहागो लादों। सासे हाबा जाखानाय 2 गथ' गोनां बर' आइजोआ मुस्लिम हौवाजों खारलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि राङापारा ओनसोलनि सिङाव थानाय दपदपि गामिनि माधव बर'नि बिसि प्रेमिका बर'आ मैया फुंनि समाव धुबुरी जिल्लानि इमामुल हक मुंनि मुस्लिम हौवाजों खारखोमालांदों। प्रेमिका बर'आ 2 उन्दै गथ'फोरबो दंखायो। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8822765053 थोंजों कल खालामना खौरां हरनो थाखाय नखरनिफ्राय रायजोफोरखौ खावलायहरदों। चिरां जिल्लानि साम्पाबथियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव गिबि खेबनि थाखाय फैगौ 9 अक्ट'आव आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनो लाहार फाहार खालामदों। बेलासिनि 4 रिंगानिफ्राय हाबाफारिया जागायगोन होनना मिथिहोदों बानजाय आफादनिफ्राय। आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव देंखोगिरि महरै बिनय नयन, फावखुंग्रि महरै बिथराइ पुर्निमा रिंखि आरो फेस्ला फावगिरि प्रेक्टिकेल बिथांमोनजों लोगोसे माखासे मोसागिरि हानजाया बाहागो लागोन होनना फोरमायो बानजाय आफादनिफ्राय। हाबाफारियाव हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा एन्ट्रि फिस 100 रां होनांगोन होननानै मिथिहोबावदों बानजाय आफादनिफ्राय। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बोरसिजरा गामिनि महिराम ब्रह्मनि बिसि उषा ब्रह्मआ गोमानानै दङ। थांनाय 8 मार्चआव महिराम ब्रह्मनि बिसि उषा ब्रह्मआ न'आव आलासि जानो होननानै थांदोंमोन। बे समनिफ्रायनो उषा ब्रह्मआ गोमानानै दङ। बेनिखायनो उषा ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 7801009651 फन खालामनानै खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों फिसाइ महिराम ब्रह्मआ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।